जेरावखि थाया मामिया फैफिननांगौ। जुलिया जोनोमाव खनसेल' जायो हिसाबै आंनो नांफिनगौ। अननानै फैफिनथों जाहाथे गथ'फोरनि इयुनखौ सिन्था। हेल' लोगोफोर, गुड मर्निं। नोंथांमोननिसिम मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोनाथ' इन्ट्र' भिडिअ टाइटेल थाम्बनेइलाव नायनानै मिन्थिखाबाय आरो गोबाङानो ससियेल मिडियानि गेजेरै नुखाबायबो जानांगौ। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नाय। नैबे सासे हिन्जावा गोमानानै दङ आरोना, दान मोननैनि सिगांनिफ्रायनो। नोंथांमोना जेसेबां हायो भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय आरो नोंथांमोना जुदि बबावबाफोर हिन्जावखौ नुबाय बायदोंबा नोंथांमोना कल खालामनानै खिथाहरबानो जाबाय आरोना। आं नोंथांमोननो कन्टेक्ट नाम्बारखौ नैबे स्क्रिनाव होना होबाय आरोना, नैबेनो स्क्रिनाव होनायानो। हाजासे हायो बेसेबां हायो शेयार खालामनानै हो, जेरावखि नुवा मानो नोंथांमोनाबो खबर खालामनानै होबानो जाबाय आरोना, कन्टेक्ट खालामनानै। मानो होनोब्ला जोंनि बर'जों बर' आरोना, दा मिन्थिया होनदों न'खरनि मानसिफोराबो, दा सोरबासो लानानै थांदोंना ना मा बहा दंहैयो बेफोरबायदि जेबो खबर मोनाखै होननानै बुंदों आरोना। नोंथांमोना जुदि बबावबाफोर नुयोबा बेंगलर, मुम्बाइ, दिल्ली बहाबाफोर नुबाय बायोबा बा गुवाहाटि बेफोर एरियायाव जुदि नुबाय बायोबा नोंथांमोना नैबे कन्टेक्ट नाम्बार होनायाव कल खालामनानै खिथाहरबानो जाबाय आरोना। दा नोंथांमोना भिडिअखौ फुल नायनानै ला, फुल नायबा मिन्थिनानै मोनगोन जे बे जाथाया बोरै जानाय, मालानिफ्राय जानाय, बेखौ नोंथांमोना नैबे आपडेट भिडिअखौ फुल नायबानो क्लियारै मिन्थिनानै मोनगोन आरोना। आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरोना। बिदिब्ला फार्स्टआवनो नैबे आपडेटखौ नायनानै ला। नोंनि बिमाया गुबुनाव खारनानै दंहैयो, नों औ, नांफिनगौ। मा बुंनो नागिरदों नों दा? मा खावलायनो लुगैयो बिमाखौ? जेरावखि थाया मामिया फैफिननांगौ। बेसेबां इयार्स जागोन? 10 9 बोसोर। बिमाया 5 बिमाखौ गोसोखाङो ना खाङा नोङो? खाङो। मा मुं? प्रेमिका दैमारि। बिमाया नोंजों माबाफोर रायज्लायहरदोंमोन गेजेराव? फनजों? रायज्लायहरदोंमोन। मा होनहरा बेलाय? स्कुलाव थांबाय था। स्कुलाव थांबाय था होनदों। नों फैफिनना होननानै सोंहराखै नों? सोंहरदों। मा होना ओमफ्राय? खोन्थाहराखै। दा बिमाखौ नोंनो नांफिनना फैफिनजानो लुगैना लुगैया नोङो? फैफिनजानो लुगैयो, नांफिनगौ। आंनि न'खरावथ' समायसाया, आंनि मेसेजआ 13 थारिख सेप्तेम्बरनिफ्रायनो गैया। माने आङो जुननि 25 थारिखआव गुवाहाटियाव खामानि मावनो थांदोंमोन, ओमफ्राय गेजेराव खननैसो फैदों। ओमफ्राय बिनिफ्राय थांफिननानै आङो सेप्तेम्बर 10 थारिखआव न'आव सफैदों। ओमफ्राय बियो फिसाफोरखौबो थगायनानै आंखौबो थगायनानै माने बियो बाजाराव थांनो होननानै ओंखारनानै थांदों आरो। दा बिनिफ्राय बियो बबे जायगायाव दं बेखौ मिथिया, मा खामानि मावनानै थादों बेखौबो मिथिया, बबे जायगायाव दं बेखौ मिथिया। दा न'जों जेबो जगाजग गैया आरो। गेजेराव खनसे जगाजग जादोंमोन 10 दिननि उनाव, खिन्थु मोजां रायज्लायनाय जायाखै। बांसिन फिसाजोआसो रायज्लायनाय जादों। दा बिनि उननिफ्रायनो जेबो जगाजग गैया आरो। दा बेखायनो आं बुंदों, बेहा गथ' सानै दं, माने अननानै फैफिनथों जाहाथे गथ'फोरनि इयुनखौ सिन्था खालामनानै जेरावखि खामानि दामानि मावनानै थाया मानो आं बेखौ खावलायो आरो, आंनि आंगोनि बिसि हिसाबै। आरो बेखौ आङो नागाराबो आरो आंनो नांगौ। जायनि खारनाव आङो आंगोनि बिसि जुलिया जोनोमाव खनसेल' जायो हिसाबै आंनो नांफिनगौ आरो। दा जेरावखि खामानि मावनानै थाया मानो अननानै फैफिन। नोंथांजों दावराव दावसिफोर बा न'खरनि माबाफोर जेंना जादोंमोन नामा? आंजोंथ' जेबो दावराव दावसि जायाखै। माने आं बाहेरायाव खामानि मावनानै फैदों हिसाबै आंजों जेबो दावराव दावसिबो जायाखै। मबाइलाव बिदिनो सानब्रै सानबासो सिगाङाव एसे फंनै फंथामसो नाटखुट जादोंमोन, खिन्थु जेबो बुलाय सोलाय जेबो दावराव दावसि जानाय जायाखै आरो। दा मा खारनाव थांदों आंबो बेखौ मिथिया, खिन्थु आं दुखुथिया न'खर हिसाबै थाखा फैसानि एखमबा खस्थ' जायो। दा बे आरो। माबाफोर सासपेक्ट दं? सासपेक्टआ आंनि मिथिनाय बायदियाव जेबो सासपेक्टखौ आङो सानाखै। आं बेजों 12 बोसोर 11 बोसोर रायजो जाबोनाय हिसाबै आं मिथिगौ। आरो बियो बेबायदि मानसिबो नङा होननानै आङो बुंनो हायो आरो दा। गावनि न'खरनि बिमा बिफाजों कन्टेक्ट दंना गैया? गावनि न'खरनि बिमा बिफाजोंथ' जों रायज्लायबाय। मोननैबो न'खरजों रायज्लायनायनि गेजेरजों दा गावस्रा बिदा दं, बिब' दं, ओमफ्राय बिमा बिफा दं, जाथि बंस' दङ। खिन्थु जोङो रायज्लायनायाव बिसोरबो मिथिनाय जायाखै होननानै दा बुंदों। दा दाखालि बिब'नाव थांनानै रायज्लायनायाव जोङो बिब'आ गुवाहाटियाव दङ होननानै मिथिदों होननानै दा बिब'आ बुंनाय जादों आरो दाखालि। बावैसो सप्तासेसो जाबाय खोमा जों थांनाया।
दा बिब'जों माबायदि कन्टेक्टआव दं आं बेखौ बुंनो हाया खिन्थु बिब'आ जों दाख्लै थांनाय समाव बियो गुवाहाटियाव खामानि मावनानै दङ होननानै बुंदों खिन्थु मेन स्पटखौ जेबो खोन्थायाखै होननानै बुंदों आरो बिब'आबो। पुलिसनोबो जोङो मिसिं रिपर्ट होनाय जाबाय माने आथिखालनि जुगा बहुद क्रिटिकेल जुग बे हिसाबै जोङो आजिखालिनि जुगाव मानसिखौ गुबुन गुबुन दाब दाब जायगायाव थानायाव नों बहुद एक्सिडेन्ट जानांगौनि सम्भाबना थायो बेनिखायनो जोङो मिसिं रिपर्ट होनानै दोननाय जादों आरो थानायाव। ओमफ्राय जों सात्र संगठन हिसाबैबो जोङो बिसमुरि आन्सलिक एबसुजोंबो जों एसे इनफरमेसन होनाय जाबाय बेखिनि आरो। दा फैनांगौ गथ' गथाय दं गथ' गथायनि इयुननि खोथा दं जाया नङा जाबाय 12-11 बोसोरसो रायजो जानाया आंहा खिन्थु थाखा फैसानि खस्थ' दं दुखुथिया न'खर हिसाबै दा अब्लाबो गथ' गथाय आं बेखौ जेबो दुखु होआखै गावबो बिसास खालामबोदों आंबो बिसास खालामबोदों जों बहुद दंबाबो गैयाबाबो बहुद जोङो रेसपेक्ट होलायनायनि गेजेरजों सोलिबोदों। दा मा गोसोजों बा माबा खारनजों बेबायदि थांदों आं बेखौ बुजिनो मोनाखै आरो। दा जेरावखि थाया आं खावलायो आंनि आंगोनि बिसि हिसाबै माने अननानै फैफिन। बायसान्सआव सोरबाफोर बबेबा जायगायाव खामानि मावनाय दामानि मावनाय बबेबा हटेल बा सोरनिबा न'आव थानाय बा दखान सखान बा कम्पानि सम्पानियाव सोरबा नुदोंब्ला अननानै मबाइल नाम्बार होगोन बेहाय खोन्थाहर आरो। मा मुं? नामा आंनि नामा फैलाव दैमारि गामिया सामखागुरि पस्ट अफिस बिसमुरि आंनि आंगो बिसिनि मुङा जाहैबाय बिनारानि दैमारि ओमफ्राय बिफानि मुङा बिस्ति बर' गामिया बेनो सामखागुरि ओमफ्राय बिसमुरि पस्ट आरो। थांनाय समाव मा समाव थाङामोन बियो थांनाय फुंनि 8थासो जाबायमोन खोमा 8था साराय 8था बेबायदि आरो हाथायाव थांनो होननानै बियो गथ'फोरखौबो थगायलांदों आंखौबो थगायलांदों आरो दा बे दिननिफ्रायनो बियो न'आव फैफिननाय जायाखै। थाखा फैसाखौ आङो बांद्राय बुंजोबनो हाला आंबो एसे होनाय दंमोन ओमफ्राय गावनावबो माबा फानलुनाय दंमोन खोमा मथा मथि बेनाव 8-9 हाजारसो फैसा दंमोन खोमा आंनि आइडियायाव आरो खिन्थु पारफेक्टलि बेसेबां आखायाव दङमोन आं बेखौ बुंजोबनो हाया बुंनो हाला। सोरबाफोर लेंलांदों नामा बेबायदि सानो नामा? लेंलांनायाथ' मा होननानै बुजिनो बावनो आं जेबो बुंनो रोंला। एसे आरोना दिनैनि भिडिअआ नोंथांमोना माने मोजां भिडिअखौ रावबो शेयार खालामनानै होआ आरोना गाज्रि भिडिअखौसो हाजासे मानसिफोरानो शेयार खालामो मोजां भिडिअखौबो शेयार खालामनांगौ मानो होनोब्ला सानै गथ' नामना दाबाव आरोना बिथांमोना सोरबाफोर जुदि सासे सानै नायबाबो मिथियो आं बे भिडिअखौ बारा मानसिफोरा नायखानाय नङा बेनिखायनो नोंथांमोना जेसेबां नायो सानै साथाम भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय मानो होनबा सानै गथ'नि लाइफनि थाखाय आरोना मानो होनबा बिमा सासे बेलेगाव थांहैदों बेफोरबायदि खारनानै थांदों होनबा नोंथांमोनाबो साननानै नाय उनाव गथ'फोरा गावनि फिसाफोरा लासिं सिं मोनो आरोना बिनि थाखायनो नोंथांमोनाबो जेसेबां हायो भिडिअखौ शेयार खालाम आरो अबेबाफोर नुबाय बायोबा नोंथांमोना कल खालामनानै खिथाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर आरो नोंथांमोना बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायो अननानै शेयार खालाम आरो बेजों लोगोसे साबस्क्राइब खालामनानै आरो बेजों लोगोसे कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय।